Hi guys, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैहाय आङो लोगोजोंहाय बेंकआव थांनो नागिरदों। दिनैनि ब्लगा बिदिनो जेरावबो बेरायनाय जानाय नङा, माने जास्ट ओरैनो लोगोनि एकाउन्ट खुलिनो थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय नै बे लोगोनिनो बेंक एकाउन्ट खुलिनो नागिरदों। बिराद मोजां मेकआपबो बानायनो रोङो दे, सोरनोबा हाबानि थाखाय ब्राइडेल मेकआप नांगौबा लेंहरबानो जाबाय। आरो सेल्फ मा होनोमोनलाय पार्टि मेकआप नांगौबाबो माने लिंहरनो हागोन। बिराद मोजां मेकआप खालामो। आंनाव कन्टेक्ट खालामहरबानो मोनगोन आरो सोरनो नांगौ हाबानि थाखाय ब्राइडेल मेकआप। ओमफ्राय नै जों दा अइफिं मोनबाय आरो थाबायगासिनो। दखान जाजोबथारबाय जेरावबो लामा बे माने लकडाउननिफ्रायनो मेरला दखान जाबाय। आरो लोगोफोर नोंसोरनो ब्राइडेल मेकआपनि भिडिअ नायनो लुबैदोंबा कमेन्ट खालामनानै खिन्थाहर दे। कमेन्टआवहाय नायनो लुबैदोंबा बुंहर, आङो नेक्स्ट भिडिअआवहाय लाबोगोन। ओमफ्राय जोङो दा मेइन गेट मोनफैबाय आरो मेइन गेटआवहाय जिर'क्स खालामनो नागिरदों जोङो लोगोनि डकुमेन्टसखौहाय। जिर'क्स दखानाव दङ जोङो, ओमफ्राय नै जिर'क्स खालामगासिनो। जिर'क्स दखानाव दं। फि लिरनानै लादों मानोबा आं मिथिला मानो लादों बियो। ओमफ्राय दा लोगोआहाय फर्मखौहाय फिलआप खालामनानै जमा होगासिनो आरो। ओमफ्राय आं दा दसे जिरायथ'बाय आरो। बिराद गरम, बिराद गोलोमजोब्बाय आङो दिनै, गरमथार एकदमबारे। नै बेंकनिफ्राय ओंखारबोबाय, ओमफ्राय खामानिया जाजोबासै, मंगलबारावसो लिंहरबाय। ओमफ्राय जोङो फर्मखौ दा जमा होफैबाय, ओमफ्राय जों दा बाजाराव थांगासिनो आरो। ओंखाम उखैबाय? नैबे आखायावहाय फि लिरनाय बायदि दंना, बियो माने लिरना लानाय नङा, बियो आङो माने सिलायाव गालिनानै गोलैनो नागिरनायाव बोरैबा वालाव फुथ्रोद जादों आरो। बेयावसो बेबायदि दाग जादों। ओमफ्राय मारै बेबायदि फिल जाखो आं मिथिया आरो। ओमफ्राय आङो दा बाजारनिफ्राय फैनानै न'आवहाय डाइरेक्टहाय फैबाय, ओमफ्राय फ्रेस जाखांबाय आरो, एसे रेस्टबो लाबाय, ओंखाम आरि जाखांबाय। ओमफ्राय जोङो थाइजौ खाजि जानो नागिरदों, ओमफ्राय थाइजौखौ लोगोआ लाबोगासिनो दं आरो। ओमफ्राय न'आवबो दंखायोमोन आरो थाइजौआ, ओमफ्राय दा लोगो लाबोनायखौ जानोसै आरो। ओमफ्राय थाइजौआलाय जोंनावबो दंमोन, ओमफ्राय जोंनिखौ हानला आरो लोगोआ गावसिनिखौ लाबोसिगोन आरो। जोंनावबो दंमोन नै थाइजौ बिफाङा, ओमफ्राय जोंनिखौ हानला आरो दा लोगोआ लाबोगासिनो। ओमफ्राय लोगो लाबोनायखौ जानोसै, लोगोखौनो नेगासिनो आरो आङो। ओमफ्राय जोङो थाइजौखौहाय थोआ बायदि मोननानै, ओमफ्राय जोङो जोंनि थाइजौखौहाय एसे हानदेरबावबाय आरो लागायनोसै होननानै। थाइजौ फिथाइयानो जि गोजौ गोजौआवसो दङ, मोना साननो नागिरा, एसे गोजौथारावसो दान्दायानो गुसुंसुं, मानसि हायथुथुजों बारल'नांगौसो। मानसिनाव नांगोनलै। थाइजौ जानो नागिरदों, हाननायाव खस्थ'थार। औ जासिगोनदां। जाबाय ने? गांसो हागासिनो दङ माखासेया। ओमफ्राय नै बिसोर सानैया हागासिनो आरो माखासेखौ, बे लोगो लाबोनायखौ, ओमफ्राय हाग्रोबाय बिसोरो, ओमफ्राय जोङो बे थोयैखाय
जोङो हानदेरदोंमोन आरो दा हागासिनो जानोसैलाय गोथावनि लोगोफोर ज' बेसेबांबा सप्तासेयावसो खेबसे ज' लोगो मोननाय जायो मालाय बयहाबो गावबा गाव बेस्थ' गोजाना नाखायनो सं बैग्रिखौ खोन्थालाय एसे देनाय जारौ फोदा नै गोथांथार जाबुङा बानायनो हायाखै फैसा गैला ना सानसे लागायनांगौ अमाहाय हा दै हाबैदों आर'नाइ माबा दानो नागिरदों ओमफ्राय सिङाव टाइल्स होनांगौ दं ओरैनो प्लास्टार होआखैना गाहायाव जाबाय आरो जाजोबाबो नै रेक बायनांगौ बै थाइसेयाव माबा जानो आं दाम लायो जि मोजां खालामजोबखाबाय डाइरेक्ट प्लास्टारनि बानायजोबनानै ग्लासल' होदोंब्रा बिदिबाबोथ' नै मालाबा समाव बोथ्राद चेन्ज खालामना देखानांगौ जायो बुंखादों दे बिदिनो खालामखाबाय आं बोरो बैग्रियासो गोथावथारमोन मालिक दं खाथियावनो नायथारदों बानलु थोआखै बानलु लायनो थांनि बानलु देनाया मोनामनायखाय गोजानावसो देहैबाय नै लागायगासिनो जोंना थाइजौआ बिराद गोथाव जाखाबाय गोसा होखादों बानलुखौ जानोसै एबार गोथावनो खिन्थु आङो बानलु गोसा जानो हाया थेवबाबो जायो आं एसे हानायखिनिखौ जोंखबायलां बे गामलाखौ मानो दोनदों गामलाखौ आं जानोसो नागिरदोंलै बे प्लेटाव मानो दोनदों एफा बुरजा जानो नागिरबावो गाहा ओरैबो आरो बै प्लेटखौ निबिनो होदो हरदों बिदैयाबो लों गासिबो जाजोबगोन बानलु गोसाखा बानलु गोसा नङाबा बोरै गोथावखा बिदिखौ बादों बिदियासो गोथाव दिनै गासिगोनलाय आंहाथ' बानलु जानो हायाखै थेवबाबो गोथाव मोनो आं बानलु सोरनावबा जानो बायो ओइ गाबलारा माबोरै गामला बाय दिनै गाबसिगोनलाय जोंना खुसुमा गयारिया जागासिनो नै ओइ गामलाराम माबोरै गामला बाय गामला फाय र' आं जाग्रोनो गामला फाय मलिजाया बोरै दं जानायाव बेस्थ' र' ओरैबायदि बानलु होखादों बानलु मोनो गोलोमजोब्बाय बानलु गोसा आरो खान्थालजों बानलु सिब्र'